बेखौ बेयाव खानो नागिर हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल दिनैथ' जोंहा बन्द जाहैबाय माने 5 सेप्टेम्बरनि टीचार्स डेनि थाखाय बन्द जाहैबाय नालाय आं न'आवनो दं बेखायनो आङो नोंथांमोनजों मोनसे ब्लग लानानै फैनोसै होननानै सानलायबाय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा दिनै बोथोराबो नै फुंनिफ्रायनो सान्दुंहां बा अखाहां जागासिनो दङ ओमफ्राय दा मारै जायो नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे मा खालामनाय जायो दाथ' प्लेनिंआथ' गोबां दङ मेरला दङ खिन्थु प्लेनिं खालामबाबो जेबो जाया जाहैबाय खालामजोबनो हाया जाहैबाय जाखिनि सानदों बेखौथ' हाजोबखाया जाहैबायानो ओमफ्राय होमबाबो नायलांबाय थादो नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जोबोद नायलांबाय थाबानो जाबाय होमबा लोगोफोर टीचार्स डेनि थाखाय बयनिसिमबो हेपि टीचार्स डे फोरोंगिरिफोरनिसिमबो ओमफ्राय बेनि अनगायैबो जोंहा मेनानो जाहैबाय पेरेन्ट्सनिसिम हेपि टीचार्स डे मानो होनबा पेरेन्ट्सआनो माने सिगां फोरोंगिरि नालाय बिसोरखौबो जोङो विश खालामनांगोन आरोना थ' होमबा लोगोफोर दिनै आंहा साननायाथ' मेरला दङ ओमफ्रायहाय जाजोबनाय नङा आं मिथिखागौ साननाया गोबां दंमोन ओमफ्रायहाय दा नै बोथोरनिबो आरो बाव फिसालानिबो एसे खें बियो जेब्ला न'आव थायो आं न'आव थायो होमबा रासिन जायो आरोना बेना खेंखेङाहाय माने सानसे दिनखालि मोनबाय थायो नालाय ओमफ्राय नुबाय थानोसै नालाय बेयावनो एसे खें बांसिन जायो आरोना माने बांद्राय जायो बेना माने दा जोंहा दिनै माने भाद्र मास सोलिगासिनो नालाय भाद्र मासावहाय माखासे नियमफोर दङ नोंथांमोनाबो गोबाङानो मिथिखायो जानांगौ दा बे नियमफोरा मा खालामगोन मा खालामा बेखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामलांगोन नियमा बांद्राय माबा नङा ओरैनो फिसा आरोना जास्ट ओमफ्रायहाय थालनि बाथ्राबो गोबाङानो मिथिखायो जानांगौ थाल फिथाइनि नङा होमबा थाल फिथाइखौ मा खालामो ओमफ्राय थाल फिथाइखौथ' जायो गोबाङानो मिथिगौ बेनि अनगायै जानायनि अनगायैबो जोंहा मा खालामबावो बेखौ नोंथांमोनजों आं दा शेयार खालामलांबाय थागोन आरोना दा थौदो होमबा नै ओरै फारसेनि जायगाखौ माला फिलआप खालामनो हागोन बेखौ सानगासिनो आङो माने ओरैबायदि खालामनो लुगैबाय बेखौहाय आङो माबा मोनसे खालामनो लुगैथारबाय आरोना बे जायगायावहाय ओरैजोंहायथ' फुरा जेनेबा नै बागान बागिसा जाजोब्बाय ओमफ्राय ओरै फारसेजों फुरा लांदां जानानै दङ ओमफ्राय बे लांदांखौनो आं नायनो सुखुथारला ओमफ्राय खिन्थु टाइम मोनैनि थाखाय खिन्थु आं जेबो खालामनोबो हायाखै खुगाबो मख'नो हायाखै मा खालामगोन मा खालामा बेखौ आङो खिन्थानोबो हायाखै आरोना आंनो जेबो टाइम गैखाया आं खालामनोबो हाखाया नायनोबो हाखाया नालाय दा बेखायनो आङो जेबो बुंहरथ'वाखै खिन्थु आं खालामनो लुगैनो हाथारला आरो माला खालामनो मोनगोन बेखौहाय माला फिलआप खालामनो मोनगोन माला मारै जागोन बेखौहाय आङो माने गोसो जागासिनो खिन्थु जाया सानसे माने थाहैनायजों आरोबाव बन्द'बाबो नै फिसालानि खेंखेंजोंनो माने जेबो साननायखिनि जेबो मावनो हाखाया आरोना लोगोफोर दिनैथ' मानसिया फुङावनो सिखारबावदोंसो फुङाव सिखारनानैहाय थाब सिखारबाथाय बेहा मा आरोबाव दसे थानानै उन्दुफिननाय मानाय जायोलाय आरोना ओमफ्राय आरो गावजों उन्दुबाथाय उन्दुफाबाय थानांगौ बिदियावनो आङो जेबो खामानि मावनो मोना जेबो खालामनो मोना ओरैबायदि खस्थ' होयो आङो एफा एनै जा खालामो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामलाबायो आरोना होमबा बिदिनो जाखायो सानफ्रामबोआनो ओमफ्राय बन्द' होननानै आङो बन्द'आव बिराद मोजां ब्लग खालामगोन होननानै सानोब्लाबो जाखाया आरोना दा नै माखासे खालामनांगौ दङ दा नायनोसै बेसेबां जाफुङा थगाय थाबानो जाबाय होमबालाय नोंथांमोनाबो नैबे दख'नाया मैया गानलांनायमोन फुङावनो सुग'बाय आङो सान्दुं दुंनायखाय दुंगोन साननानै दा रानगोन ना रानाथाय नायनोसै दुंबावो ना मायो दा अखा हागायो ना मायो नै फुङावनो लेबु लोंग्रोनानै लानोसै आङो थाइसेयानो गिदिरखा खिन्थु दंखायो बुरजानो बिफाङावहाय ओंखायनो थाइनै लोङो आङो दे थिखोलाय आथिङा आयौ आथिं हेबनानै थालायबावदों गाइखेर लोंगासिनो सिखारनानै उन्दुखांबाय दसे आयौ खेबहोआनो नै खेबहोआ बियो मानसिया नै फैबाय हनै थाल लाबोग्राया थाइबेसे लाबोखो बाबा थाइथाम थाइसे जानोसै नै बेलाय नै दे थाल गोजा गासिबो दाना कक' नङाथ' बियो कक' नङाना नै जोंना माबायदि खायो ओमफ्राय बे बोराय जाबाय आरोना बोसोरसे जाबाय ओंखायनो गोदान खाफिनसै नै गोदान लाबोनायखौहाय बेनि फुरा रेडि खालामगासिनो नै
अखा हासोगारदोंहाय बिदिनो जाबाय ना एसे जाबाय खेबनाया बै मा मिलायासै नैबे दा नैबे खाना मिलायबाय दा दासो मोनदों मा लादों साफोन हो अबहाय नाङा दे खिन्थालाय नांजाबाय खर'आव होनदो खर'आव नांजाबाय होनलाय अ नै बेखौ नारनाया खर'आव नांजाबाय हारसिं नांजादो माबादों नारदों नालाय आइदै नायनि इसोर मा दोआमोन आइसोर ओरैहाय लोगोफोर होन मिथिबाय जाहोना दोनबाल' दलद थायो बियो नङाबा केंकें मेंकें केंकें मेंकें ना कक' अबहाय कक' दं कक'नाटआ हं नै आबौ लादों आबौ नै कक'नाटआ बोरैनो कक'नाट होनो बेना माबायावहाय मा होनो थालखौनो नै हनै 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 लादो कक'नाट नङाहाय बियो टेप टेप औ हास'बाय दै सान्थि सारसै नै नै दाना नै खाखौ थालखौ खानानै मानोसै नै थाल गोदानखौ दै सान्थि सारबाय एसे ओमफ्रायहाय बेखौ बेयाव खानो नागिरबाय आरोना सोनानै दोननायल' ओरैनो ओमफ्राय बे गोजामखौथ' माला माला बख'खोथाय फात्तायानो गैया आं मालाबा बिदिनो भिडिअ खालामगोन होननानै बुंबाबो बिसोरो बे आइजों आवाजों माबानानै दोनो खामानिखौ मावगोरनानै दोनलाजोबो नैबाव मोनसे खाबावनोसै मोननै खानाय जानोसै ना आगोलथ' मोनथाम दंमोनदां मोनब्रैमोन एबार मोननैल' खानोसै मानो खायो खिथादो दे बाबा बास्तब शास्त्र मथे हिन्दुफ्रा थाला सबसमाय गुसु थान्दा थायो नालाय बेखौ माबा गार्जेन उन्दुनायनि बे दरजा मोखाङाव जुदि खायोब्ला न'खरा सबसमाय थान्दायै थागोन होननानै लक बिसास दं बिसास ओंखायनो खानाय जायो ओमफ्राय भाद्र मासावल' मानो खायो बेबा मानो बेबा बेखौ मिथिला खोमा भाद्र मासाव खानायखौ परम्परा जाबोनायखाय बेखौ आं बारा मिथिनाय नंला खिन्थु बास्तब शास्त्र जायफोर बेखौ आंखौ खिथाहरदों आरो जायफोर शास्त्रआव गोरों बिसोर खिथाहरदों जाहैबाय बास्तब शास्त्रआव जायफोर मोनथिनाय बिसोर खिथाहरदों जाहैबाय जे भाद्र मासाव गाहाबो बांद्राय मोनथिजोबा जाहैदों भाद्र मासाव मानो खायो गोदोनिफ्रायनो सोलिबोनायखाय बेबायदिनो खायो हिन्दु धर्मआवहाय होननानैहाय खानाय जायो आरोना बेबायदि खिथाखाबाय मानो खायो होननानै सोंनाया नोंथांमोनाबो खायफा खायफा खायो नामा खिथाहरबानो जाबाय ने सोर सोरहा खायो ओमफ्राय जुदि आरोबाव माबा रिजनफोर मोनथिबावोबा बेखौ खिथाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव आंनो दे आरो आंहा थालनि दिनै फिथा बानायनांगौ दङ बेखौ बानायनोसैलाय आङो दा खाखांबाय नालाय बेखौ दा नै फिथा र' दिनैसो जाफेरनो नागिरदों दिनैसो बानायफेरनो नागिरदों माबायदि जागोन बेखौबो आं मिन्थिया जानांगौ होननानै बुंनाय जायो खिन्थु जाफेरनाय जायामोन आरोना ओरैनो मोनजाफेरबाय न'आव बानायनाय जायाखै खिन्थु दिनै जानायसै आरोना न'आव बानायनानै बेखौ खालामनायसै एक्सट्रा मोनसे लाबोखादों दहाय ओमफ्राय बेखौनो बानायनो सानदों आङो थ' बानायनोसै होमबा बिथांमोना माने बाबाखौ सोंबाय थायोमोन ना मा मावो होननानै मा जब मावो होननानैहाय सोंबाय थायोमोन नालाय आङो बेखौनो खिथानो सानदों आरोना बाबायाहाय जब मावला दा रिटायार जाबाय 2021आव 2020 ना 2021 ना 21 बिदियावनो जादों आरोना आं बांद्राय गोसोआव गैला दा 3 बोसोरसो जाबाय जायखिजाया भेटेनारि डिपार्टमेन्टआव मावोमोन ओमफ्राय दा रिटायार जानानै थाबाय नालाय ओरैनो थायो दा बिदिनो आरोना थांलाय फैलाय बिदिजोंनो दा बेयो थाइसेया बेखौ दा बेखौ बानायनोसै आङो थौदो होमबा सिगाङावनो बेखौ सुनानै लाग्रोसै
नै लोगोफोर दा बानायखांबाय ओमफ्रायहाय र' आं बानायग्रोनानै खिथानोसै दे माबायदि जाखो दा दिनैसो फार्स्ट टाइम बानायफेरदों ओमफ्रायहाय माबाफोर भुल जाखो ना माखो जानायबासो मोनसिगोन आरो बरिया जेबो मोनाखै एसे खाथो खाथो मोनबाय आं एसे खाथो खाथो मोनबाय आङो ओमफ्राय मारै जाखोथाय मिथिला मायाव जाखो मायाव भुल जाखो नोंथांमोना भुल नुहुरबायबा खिथाहरदो मारै बिदि खाथो जाखो आं मिथिला गोदैयाथ' होबायमोन ओमफ्राय खिन्थु खाथो खाथो खाराखै मा खालामबावनांगौमोन नामाथाय खामदोंदां आफाया गावनो सुनानै लाबाय सुना लानो हारसिङै औ आबौ होमबानो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन ओमफ्राय आं नायफायना बिदिनो गुदुंखौनो आखायाव सोनानै लादों ओरै थ्रोबनो नै गुदुङा गाबखावबायदों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं